आच्छा बुन्दुफोर बोथोरथ' दिनै मा एसे गरमब्रा दारागाव सकि थांनानै गोजा बियार गारदावहैनोसो हामदो नङा माथोब्रा है बेबायदि वान साइड जेन्डार थांजालै थारमाने इन्टारेस्ट जाया लैया गई ओजारी शोहो मौसम गर्मी लैया गई ओजारी शोहो दारागाव हाजोनि दै बाज्रुमाव दुगैहैदोनि लैयागै सकि हाजोनि दंफां सायायाव जिरायहैदोनि सरलपारानि गुसु दैयाव गोजोमहैदोनि लैयागै बगामाथिनि पिकनिक स्पटआव रंजाहैदोनि लैयागै थाङोबोला दारागाव हाजोआव लैयागै थाङोबोला सकि हाजोआव गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै माखौ नायना